खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 19 फेब्रुवारि 2022 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोद मोजां। बहाबा हान्थिनो खाबु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। हरखाबै बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। आइयाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजावबो गोबां मान मोननो हागोन। लाइमोनफोरा जोबोर मोजां खौरां मोननो हागौ। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि, गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोबां खामानि मावनो गोसो दुंखांगोन, नाथाय अब्लाबो गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ आरो गोबां खहा जांनोबो हागौ। गोदान सानखांनो रोंगोन। गोसोखौ जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। मावनो हानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। गोबां धोन आरजिनो हायोब्लाबो नाथाय गोबां खहा जानांनो हागौ। आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन, नाथाय अब्लाबो सांग्रां जानांगोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा देबोर नांनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। मिथुन राशि, गिबि हांखो क स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोननो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कर्कट राशि, गिबि हांखो द द ह। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। गोसोखौ दिनै जोबोर खुसि मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। समाजावबो गोबां मान मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि, गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव गोबां मान मोनगोन। बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। गोबां मोजां मोजां खाबु फैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। बहाबा सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोननोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। समाजाव बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि, गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। जायखि खामानि मावा मानो, मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसार जानो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। तुला राशि, गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौबो मोननो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोदान थांखि लानो रोंगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। वृश्चिक राशि, गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन, नाथाय अब्लाबो गोसोआ जोबोर गुलुं गुजुं जागोन। बहाबा सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोननोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। गोबां खरसा जानो हागौ। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। धनु राशि, गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। आरजिनाय धोनखौबो दोनथुमनो हागोन। आइया बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मकर राशि, गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आइयाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौबो दिनै मावफुंजोबनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि, गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव गोबां मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। नखराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन। गुबुननि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। मीन राशि, गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन, नाथाय अब्लाबो गोसोखौ जोबोर दरसि दरसि मोनगोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। नखराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननायफ्रा देबोर नांनो हागौ। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।